खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। गुजरात आयेन आफादनि बुंथिगिरिया भारत-भुटान सिमायाव दावबायनाय समाव बर' हारिमुखौ बाख्नायदों। गुजरात आयेन आफादनि बुंथिगिरि शंकरभाई चौधुरीया आसामनि भारत-भुटान सिमाजों नांजाबनाय तामुलपुर जिल्लानि थागिबि सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोरखौ नायदिंहैदोंमोन। मोनसे दोरोङारि बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायजों जायगानि बर' हारिमुआ बिथांखौ गोसो गोरबोजों बरायदोंमोन। बे दावबायनाय समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, BTCनि MCLA बिजित गुवारा नार्जारीजों लोगोसे गुबुन मावख'गिरिफोराबो दंमोन। चौधुरीया बर' सुबुंफोरनि धोनि हारिमु आरो दोरोंफोरखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा आखाइजों दानाय जि दाग्रा मिरुफोर, थागिबि अमा गायग्रा इउनिटफोरखौ दावबायहैदोंमोन आरो बर'फोरनि धोरोमारि आसार-खान्थि बाथौनि सोमोन्दै सोलोंदोंमोन। बिथाङा बर' हारिनि अरायथा जिउ खुंनाय, गावखौ सोनारनाय आरो बर' हारिनि रुजुजायै हारिमु आरो उनमोनथाइखौ संरैखा खालामनो नाजानायखौ बाख्नायदोंमोन। नैथि खौराङाव दङ खासिथ'रियाव दुखुनांथाव लामा जाब्रबथाय, सासेनि जिउ खहा। बुधबाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय चौदरघानि खासिथ'रियाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जादोंमोन। लामानि गाज्रि हालोदनि थाखाय गंसे बालाजों बुंफबनाय ट्रेक्टरा बेलथायदोंमोन। ट्रेक्टरनि सालायगिरि बाक्सानि सिमलागुरिनि थागिरि मन्टु सरगयारिया गारिनि सिङाव हाबनानै जायगायावनो जिउ गोमायो। ट्रेक्टरनि रेबथुमनाय अनजिमाया AS01EV3175। खौरां मोननायनि उनाव सालबारि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। थैनाय सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय मुसलपुरनि जिल्ला सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ चिराङाव गिबि खेबनि थाखाय BTC खुंथायनि नाजानायाव जिल्ला वार जथुम खुंफुंनाय जादों। चिरां जिल्लानि बङाइगाव रिफाइनारिनि रंजाग्रा मिरुआव गिबि खेबनि थाखाय चिरां जिल्लायारि जथुम खुंफुंनाय जायो, जायनि थांखिया BTRखौ भाइब्रेन्ट BTR मिशनजों लोब्बा लाखिनानै जौगानाय आरो जौगानायनि लामायाव लांनायनि थांखिजों। बे जथुम्माखौ BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव खुंफुंनाय जादोंमोन आरो बेवहाय चिरां जिल्लानि कमिशनार, पुलिस बिबानगिरि आरो जिल्लानि सोलोंथाइ, सावस्रि आरो आबाद खोन्दोनि अनगायैबो मोनफ्रोमबो बिफाननि गाहाय मावख'गिरिफोरजों लोगोसे थामथि थाखोनि मावख'गिरि आरो साख्रिआवलाफोरा बाहागो लादोंमोन। बिनि दान्दिसे उनावनो अडिअ' भिजुएलनि गेजेरजों प्रमद बर'नि BTR खुंथायनि 4 बोसोराव मुंख'जाथाव गुबुन बिथांखिफोरनि जौगालु हाबाफारिफोरनि बागै गुसुङै फोरमायथि होयो। बे हाबाफारियाव प्रमद बर'आ जिल्ला सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान, सुबुं बानायग्रा बिफान, हा आरो खाजोना बिफाननि मावख'गिरि आरो मावफारियाफोरजों थोंजोङै सावरायलायो। बिथाङा जिल्लायाव सोमोन्दो गोनां बिफानफोरनि सोलिबाय थानाय खामानिनि बागैबो खौरां लायो आरो गोजोननाय फोरमायो। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा बर'आ बुङो दि बे हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्लानि सुबुंफोरनि समाजारि, रांखान्थियारि जौगानायाव गुबुन सोरखारि बिथांखिफोरखौ मावफुंनाया जिल्लाखौ आबुङै सिगांथिं लांनायाव मदद होगोन। बे हाबाफारियाव क'क्राझारनि MP जयन्त बसुमतारी, MLA A लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, अजय कुमार रय, BTCनि मासिगिरि कातिराम बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, सायखं बसुमतारी आरो गुबुन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ गुणोत्सवआव गाज्रि दिन्थिफुंनाय, क'क्राझाराव एबसुनि रिभिउ मेल। गुणोत्सव फिथायाव 6थि सिडिउल ओनसोलनि दिन्थिफुंनाया खमायनायखौ नोजोर होनानै एबसुआ क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव BTRनि मोनब्रै जिल्लानि सा 320 फोरोंगिरिफोरजों रिभिउ मेल खुंदों। गुणोत्सवआव 6थि सिडिउल ओनसोलनि दिन्थिफुंनाया बाङाइ जालांनाय आरो सोलोंथायारि आबहावाखौ जौगाहोनायनि जाहोनफोरखौ मिथिनो थाखाय एबसुआ फोरोंगिरिफोरजों रिभिउ मेल खुंनानै फोरोंगिरि समाजनि बिबुंथिखौ लायो। सावराय मेलनि जोबनायाव नायबिजिरनाय मेलाव फिनजाथाय होनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि गुदि फरायसालिफोरा दासिमबो सासे फोरोंगिरिजों सोलिगासिनो दं, जेराव 4 थाखो आरो 25 आयदाफोरखौ सासे फोरोंगिरिया सामलायनांगौ।
गोदान सोलोंथायारि बोसोर जागायजेननायनि उनावबो फरायसाफोरा थोजासे बिजाबफोर मोननो हायाखै, जेराव बुंनाय जादों दि सोलोंथाइ खान्थिया थारैनो बेंगुरा जाबाय। बेनि अनगायैबो रायजोआव दासिमबो गोबां अनजिमानि फोरोंगिरिफोरनि मासिफोरा खालि जानानै दं आरो अदालगुरि, बाक्सा, कक्राझाराव फरायसालि नायदिंगिरि, जिल्ला गुदि सोलोंथाइ मावख'गिरिफोरनि मासिफोरा खालि जानानै दं। बिथाङा बुंदोंमोन दि फोरोंगिरिखौ सोलोंथायारि नङै खामानियाव नांथाबना दोननायनि जाहोनाव सोलोंथायारि खोन्दोआबो खहा जादों। गोजौ फरायसालि आरो गोजौसिन गेजेर फरायसालिफोराव सानखान्थि आरो बिगियान फोरोंगिरिफोरनि आंखाल दं आरो बिसोरखौ थाबैनो थिसननो खावलायदों आरो दिपेन बर'आ थाखो खथायाव गुन गोनां फोरोंनाय आरो थार आनजाद नायनायखौ रोखा खालामनो खावलायो। बेराफारसेथिं एबसु आरो बर' साहित्य सभानि थान्दैफोरनि मोनसे थान्दै हान्जाया दानिफ्राय बोसोरफ्रोमबो 15 साननि उन फरायसालियाव दावबायहैगोन आरो बुंबावो दि फैगौ जुलाइ दानाव बर' बिजोंनि सा 5,000 फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ आरो फोरोंगिरिफोरनि मोनसे जथुम खुंफुंनाय जागोन। बेखौ नोजोर होनो गोनां दि गुणोत्सवनि फिथाइखौ 27 मार्चआव फोसावनाय जादोंमोन। उदालगुरि, बाक्सा, कक्राझार, चिरांआ फिथाइफोराव गाज्रि दिन्थिफुंदों। बेनि उनाव एबसुआ सोलोंथाइनि सायाव जर'खा गोसो होयो आरो बेनि बाहागो महरै मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव फोरोंगिरिफोरजों रिभिउ मेल खुंनानै सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनो नाजायो। एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिनि मासि सामलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव खुंनाय नायबिजिरनाय मेलाव बिटिआरनि सा 300निबो बांसिन फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसे बर' साहित्य सभानि आफादगिरि ड सुरत नार्जारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार सुबुं बसुमतारि, एबसुनि आफादगिरि कनिन्द्र बसुमतारि, लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 5थि खौराङाव दङ 27 एप्रिलाव कक्राझाराव एबसुनि मिरु थान्दै मेल। 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम खुंजानाय एबसुनि 57थि मिरु जथुमानि दोनथ'नाय थान्दैनि जथुमाखौ कक्राझार जिल्लानि दतमानि बड'फा फोथाराव खुंफुंनो थांखि लानाय जादों। एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव खुंजानाय एबसुनि मिरु आफादनि केबिनेट जथुमाया 27 एप्रिल खालि सानसेनि हाबाफारिजों कक्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव थान्दै हान्जानि जथुमखौ फिन लेंहरफिनबाय। बे फोरमायथिखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायो। बेखौ गोसोखांहोनो हायो दि एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय सिगांनिफ्रायनो रेबथुमजानाय थान्दैफोरा बाहागो लानायनि थाखाय आरजाथाव जागोन आरो 27 एप्रिलाव जानो गोनां हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआव गोदानै रेबथुमनायनि जेबो गोनांथि गैया। एबसुनि केबिनेट जथुम्माया गासै रायजो, जिल्ला, ओनसोलारि आफादफोर आरो खौसे आफादफोरखौ थान्दैनि न'आव बाहागो लानो खावलायदोंमोन। बिबुंथियाव बुंनाय जादोंमोन दि गोजाम कमिटिखौ सिफायनाय जागोन आरो जथुमाव मोनसे गोदान आफाद दानाय जागोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआव गोबां थांखिफोरबो आजावनाय जागोन। बेनि गेजेरावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बिथाङा गावनि गोलाव सम जोबनायनि उनाव एबसुखौ नागारनो लुबैदों। अदेबानि बे बिथिङाव जोबथा थिरांथा खालि हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआ लागोन होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिदों। 6थि खौराङाव दङ तामुलपुर फरायसालिमायाव बड'लेण्ड डिजिटेल लेखा रोंथाय आरो बोसोन मिरु बेखेवदों। लाइमोनफोरखौ डिजिटेल रोंग'थि आरो केरियार लामा दिन्थिनायजों गोहो होनायनि फारसे मोनसे गेदेर आगान। बिटिआर सरकारा एनटिपिसिनि हेफाजाबाव तामुलपुर फरायसालिमायाव बड'लेण्ड डिजिटेल लेखा रोंथाय आरो काउन्सेलिं सेन्टार बेखेवदों। फरायसाफोरनि गेजेराव रोंग'थि, सांग्रांथि आरो डिजिटेल सौहैनायखौ बांहोनायनि थांखिजों बे हाबाफारिया मोनसे डिजिटेल थाफादेरनाय आरो इयुननि थाखाय थियारि बड'लेण्ड दानायाव गाहाय बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। 7थि खौराङाव दङ डिडिएमए कक्राझारआ गथ'सा अनसाय आरो खैफोदनि थियारिनि थाखाय गाहाय हाबाफारि जागायदों। खुदिया लोगोआरि जायगा एबा चाइल्ड फ्रेन्डलि स्पेस किटफोरखौ सायख'जानाय मडेल रिलिफ केम्पफोराव राननाय जादोंमोन, जाय खैफोदनि समाव गथ'फोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो हेफाजाबारि आबहावाखौ रोखा खालामदोंमोन। बेजों लोगोसे डिसि कनफारेन्स हलआव रेसपन्स आरो रिस्क कमिउनिकेशननि सायाव मोनसे आयदायारि जथुम खुंनाय जादोंमोन, जेराव एसडिआरएफ,
अर खोमोरग्रा सिबिथाइ, पुलिस, NGO आरो टेलिकम अपारेटरफोर बायदि गाहाय बिफानफोरा बाहागो लादोंमोन। बे जथुम्माया मौसुमि बारनि थियारि एजेन्सिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो खैफोदगोनां सुंज्रोबखौ साबसिन खालामनायाव गोसो होदोंमोन। बेफोर हाबाफारिफोरा मोनसे रैखाथि गोनां, गथ'सा लोगो आरो खैफोद होबथाग्रा बिटिआर दाफुंनो थाखाय CM श्री प्रमद बर'नि दैदेननायाव खुंथायनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।